दाख्लैहाय आरो कमेन्टआवहाय इदि होनहरदों आरोना मानसिफ्राहाय माने इमान गाज्रि आंखौ कमेन्ट हरदों आरोना साफा सानै हौवाफोर कमेन्ट हरदों आरो हिनजावफोरबो सोरबा सोरबा साफा सानै हरदों माने होनबा आंखौ बेबायदि एसेबां माने वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल आंनि अनजालु ब्लग यूट्यूब चैनलाव आरो फिन खनसे नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबावबाय लोगोफोर ओमफ्राय दा आं मानि सायाव भिडिअ लाना फैदों नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय लोगोफोर नंगौ दायो हेलेना मुसाहारिनि सायाव भिडिअखौ लानानै फैनाय जादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' अननानै स्किप खालामालासे जोबजासिम नायलांदो आं दिनै मा बुंनो नागिरदों अब्ला भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ हेलेना मुसाहारिया सोर बेखौ बयबो मिथिखागौ आरो मिथियाबा नोंथांमोना साननानै एबा मिथिनानै लादो अब्ला दायो हेलेना मुसाहारिया दायो सासे इउटुबारबो होनजायो मानो होनोबा बिथाङा ब्लगिं भिडिअ हगारो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ एबा भिडिअखौ नुवाखैबा नायहैबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन लिंकखौ बिथाङा दायो इउटुबारबो बुंजायो आरोना बिथाङा बिदिनो ब्लगिं बानायो दायो जों मेन खोथायाव फैनोसै हेलेना मुसाहारिखौ माने माखासे सुबुंफोरा सोरबा माखासे हौवाफोर आरो हिनजावफोराबो माने कमेन्ट हरनानै बुंहरदों जाहैदों माने गाज्रि कमेन्ट हरो जाहैदों बेखौनो आं माने फोरमायनो सानदों आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि माने गाज्रि कमेन्ट होआ एबा गाज्रि राव बाहाया आं बेखौनो माने खावलायहरो आरोना लोगोफोर जाय बिथांमोना बिथांजोखौ बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरदों गाज्रि कमेन्ट हरदों बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि माने कमेन्ट दा खालामथों बेनो आंनि खावलायहरनाय मानो होनोब्ला बिथांखौथ' बयबो मिथिखागौ बिथाङा सासे दुखुथिया आइजो दायो बिथाङा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जिउ खांबोदों मानो होनोब्ला बिथाङा गावनि आंगो असे फिसायखौ खोमानांनानै गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथाङा जिउ खुंबोगासिनो दङ बिथांनि आंगो फिसाया गोमानाया 1 बोसोरानो जाबाय होनजायो 1 बोसोरानो जाबायानो खोमा आरो बारबायबो जानो हागौ बेखायनो आं बेखौसो रिकुवेस्ट खालामो एबा खावलायहरो जे जाहाथे बिथांनि गोसो गोरबोआव आरोबाव फिन खनसे दुखु दाहाखौ बुरखांनानै दुखु दाजाहोथों बिथांखौ मानो होनोब्ला बिथाङा दा सासे गथ'नि बिमा मानो होनोब्ला बिहाबो गथ'खौ गेदेर गोलाव खालामनानै गोरों गोरा गुनि गियानि खालामनो मिजिं माने गोरों गोरा खालामनो थाखाय बिथाङाबो मिजिंखौ सुजुनांगोन एबा सुजुनानै लानांगोन जाहाथे गथ'खौ इयुनाव मोजां सासे गथ' खालामनो हायो बिनिखायनो आं बुङो रायजो राजा लोगो नोंथांमोनखौ जाय बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरो गाज्रि राव बाहायहरो बेफोरबायदि जाहाथे दा खालामथों बेखौनो आं आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन जाय बिथांमोना बेफोरबायदि नेगेटिभ कमेन्ट होदोंमोन गाज्रि कमेन्ट होदोंमोन बेफोरखौ आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय जाहाथे बेफोरबायदि आरोबाव बेफोरबायदि खालामनो नाङा आरोना लोगोफोर गाज्रि दामोन नोंथांमोना मानो होनोब्ला जोङो सासे दुखुथिया मानसिखौ नाख्रेबसिनोब्ला माने जोंहा गोबां माने गोरोन्थि जागोन आरोना जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन मानो होनोब्ला बेखौ मा होनो लोरबां मानसिखौ सासे मानसिया
साहस होनायासो माने सासे सुबुंनि धोरोम आरोना, सासे सुबुंनि धोरोम। मानो होनोब्ला जों बैफोरबायदि एबा बैफोरबायदि मानसिखौ हेफाजाब होनो हायोब्लासो माने जों माने सुबुंफोरनि माने धोरोम आरोना, खामानि बैफोरबायदिसो जों माने साननो नाजानांगौ। मानो होनोब्ला बिहा दा जोबोद बिनि साननाय हनाय मिजिंफोरानो गासिबो फैमाल जाजोबलांबायमोन। दा बिथाङा आरोबाव गावनि आंगो फिसाय गैयाब्लाबो दा गोजोनै थानो नाजादों आरो थादों। जों दा बेखौल' साननांगौ जे मानो होनोब्ला बिथाङाबो फिसाय गैयाब्लाबो माने गोजोनै थानो हाथों होननानै जों बेफोरबायदिसो माने साहस हरनांगौ, गोहो हरनांगौ। कमेन्टफोराव बेफोरबायदिसो माने हरनांगौ आरोना लोगोफोर, नोंथांमोना गाज्रि दामोन। अब्ला लोगोफोर आरो माथो जों सावरायबावनो आरोना, बेनोसै दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर। अब्ला एसेनोसै, बैसागु बोथोराबोथ' जोबलांबाय लोगोफोर। दहाय एसे आगोलावसो आङो दाखालि जों गामिनि लास्ट जोबथा बैसागु मोसानायखौ आं हगारबाय। नोंथांमोना नायाखैबा नायहैबानो जाबाय सिगांनि भिडिअ'आव। अब्ला एसेनोसै। दायो जोंहा हेलेना मुसाहारिया मा मा फोरमायदों नोंथांमोना आबुङै नायलांदो, आं एसे होनोसै। दाख्लैहाय आरो कमेन्टआवहाय बिदि होनहरदों आरोना मानसिफ्राहाय, माने इमान गाज्रि गाज्रि आंखौ कमेन्ट हरदों आरोना। साफा सानै हौवाफोर कमेन्ट हरदों आरो हिनजावफोरबो सोरबा सोरबा साफा सानै हरदों। माने होनबा आंखौ बेबायदि एसेबां माने बुंनाङा आरोना, एफा गाज्रि गाज्रिनो। माने गोसोआ बिराद बोरैबा मोनो, बिराद लेथ्रा मोनो। मानो होनोबा जाय मानसियाहाय आं मोनबा आरोना, सोरबा नोंसिनि बुंग्राफोरनि जायगायाव आं मोनबा आरो आं बिसोरखौ बुंहरोबा बिसोरबाबो गोसोआ एसेबाबो बोरैबा मोनो आरोना। बेबायदि एफा गाज्रि गाज्रि बुंहरनो नाङा, गोसोआवहाय बोरैबा लेथ्रा मोनो आरो। आं बिराद गाबनो ओंखारदों आङो। बेबायदि आरो बुंजाफेराखैना, सैज' हाया। माने बुंजादावनायमोनबा हागौमोन खोमा, दाथ' बुंजादावाखैना, ओंखायनो आं हायाखै आरोना। बिराद सैज' हाथारै एसेबाबो बिराद गाबनो ओंखारदों, गाबदोंबो आङो। ओमफ्राय राजायाबो होनदों आरोना, कफियाबो होनदों, मानो बिदि बुंहरनांगौ मादैनियावहाय, मादैखौ मानो एफा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदों मादों बिदि होननानै बुंहरदों आरोना। एसेबाबो गोसोआ बोरैबा मोनो, दुरबल मोनो। आंथ' आरो भिडिअखौनो बिराद खालामनो गोसो गैलामोन, खालामला होननानै आं राजानि सिगाङावबो बुंदों आरोना। बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनाय समावबो आङो, राजाया जोंना गफिया न'निफ्रायनो भिडिअ खालामलांदों। ओमफ्राय आं होनदों आरो, मादैया नों खालामला होनबाय, मादैया खालामला नामा होननानै आंखौ बुंबाय आरो राजाया। ओमफ्राय आं होनबाय, आं खालामनो गोसो गैला, आं खालामला, आं ओरैनो नायनानैल' बेरायनानैल' फैसै बिदि होननानै बुंबाय आङो। ओमफ्राय बेवहाय राजाया होनबाय, मानो खालामा, खालाम होननानै बुंबाय। ओमफ्राय थांनानै बानायाखिसै आं, होनबाबो जों जायगायाव मोनहैथारबाय आरो। जायगायाव मोनहैथारनानै रंजालि मामिया होनबाय, भिडिअ बानायला, मामिया बानायदो होननानै बुंबाय। ओमफ्राय आंबो बानायसै बिदि सानबाय आङो। रंजालि मामिबो बुंबाय, राजाबो होनबायना। ओमफ्राय आङो बानायबाय आरोना। ओमफ्राय रंजालि मामिया हमनानै होबाय केमेराखौ। ओमफ्राय आङो भिडिअखौ बानायबाय आरो। भिडिअ बानायनानै आङो बेवहायसो आं हगारनाय जादों आरोना, नङाबा आंथ' बानायला होननानैसो थाबायमोन। आं मानोबा गोसोखौनो बिराद लेथ्रा मोनदों आरोना। ओमफ्राय सोरबाया बुंदों माने आंखौहाय एकदम फिसायनि थाखा फैसा मोननायखौ गारनो जायगा मोनाखै, मा मोनाखै, मानो बेबायदि